I go out. Good evening, बयनिसिमबो जों दा शिलंनि मार्केटआव शुट खालामगासिनो दं। हेलौ देलाय हेलौ बियो जाहैगोन जोंनि एक्शन खालामग्रा जोंनि मुभिनि मेइन भिलेनानो जागोन थाख्लाय आरो थाख्लायजों नैबेबो थाफागोन नैबे सिख्लायाबो Okay, guys. Ready, position. Rolling. Someone take it. Action. Go. Love you too. Hello, Meda. Hi, hi, hi. Shilongआव दं. Yes. गोलैलायनोसैमोन गाब्र'नाय फैखानोसैमोन ओरै फैलाय हेलौ नै जोंना मेकआप एक्सपार्टआ गोजांबाय ओमफ्राय औ बिराद गुसु जोंनि क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरियावथ' बिराद गुसु गरम जानो हागौ खिन्थु जोंनाव बेयावहाय जों दा शुट जे खालामगासिनो ना शिलंआव बिराद गुसु ओमफ्राय सुइटारसो गाननांगौ आं गोलैबाथाय लाइभ भिडिअ'आ स्टप जाबायमोन ओमफ्राय नुनाय नंलामोन शुटिंनि बे भिउखौ राजा ब्रह्म बिराद गाज्रि नोङो आंखौ गोलैनायनि थाखाय सावहोदो सावथुननि मुङा जाबाय सिनायथि लाइभ भिडिअ थेंक इउ गणेश बर' सिनायथि फिल्म आगै सना सानसोमखोर बसुमतारी सिख्लाफोरखौ नायनो Hi. I don't know. Next year. I know that I'll be there. Shillongni beautiful ladies. Live video. Order, please. Action. Hyper.
आं फुरा मुभिखौनो खावसे देखायखाबाय खावसे देखायखाबाय दा एसे दोनथ'नांसिगोन बांद्राय एक्साइटमेन्टआ थानाय नङा नङाबा नोंसोर उनाव नायनो लुबैनाय नङा ना आंनि फिल्मखौ उनाव सिनेमा हलाव थांनानै नायबानो जाबाय सिनेमा हलथ' गैया सरि जेराव देखायो मुभिखौ दा बयनिबो सापर्टल' नांगौ बयबो नायनांगौ अके होमबा दा दोनथ'नोसै बाय उनाव रायज्लायफिनसैलाय नोंनाबो लाइफ नामा दे होमबालाय दा दोनथ'नोसै उनाव आरो रायज्लायफिनबावगोन गाबोन समफोर अके बाय